खुलुमबाय लोगोफोर, आंनि एसपि क्रिएशन इउटुब चेनेलाव दिनैहाय आङो दंफैयो 9 नं बावहागुरि गामियाव। दिनै थांनाय मोनायाव हाग्रानि मैदेरा माब्रै फैनानै गयखौ नायलाय माबायदि खालामदों लोगोफोर। फुरा गय बिथराइखौ जासे जानानै गाफायलांदों आरो नारखुलांदों। नायलाय लोगोफोर माबायदि गोबां खहा खालामलांदों आरो बिदि थाबायलांनानै थालिर बिफांफोरखौबो नायलाय लोगोफोर माबायदि, गयफोरखौ नायलाय माबायदि खालामलांदों। नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय, अब्लानो नोंथांमोनहा बुजिनो मोनगोन थालिरफोरखौ माबायदि जायो, गयफोरखौ माबायदि जायो, माबायदि थाबायलांनाय, माब्रै गाहाम थाबायनाय ना, लामा जालायखाबाय नै लोगोफोर। नायलाय नै लोगोफोर नायलाय, बेखौबो नारखुलांदों नै। गोबां खहा जादों आरो नै। नायदो नै लोगोफोर, नायलांनो जानानै नै बेयावनो खिलांबावदों नै लोगोफोर, नायलाय नै खिया गोथांथार। माने 2टा 3टासिम थानाय नालाय 12टानिफ्रायनो बेयावनो नायलाय थालिरफोरखौ माबायदि जायो नायलाय लोगोफोर। गोबां खहा खालामलांबाय आरो न'खरथाम न'खरब्रै मानसिफोरनिखौ। सानफ्रामबो फैयो, सानफ्रामबो उपद्रब जायो आरो बे बावहागुरि लंकापारा। नायलाय लोगोफोर, थालिरफोरखौ माबायदि जादों नायदो। फांसेबो गालांखायाखै आरो सेस सिफायबाय, जाजोबलांबाय आरो। नायलाय लोगोफोर, नैबे गयखौ नायलाय माबायदि खालामदों लोगोफोर। बिराद मोजां मददथारमोन, नारखुलांदोंमोन बेखौबो थांना थाङा। ओमफ्राय हा जावनानै होफिनबाय आरो नायलाय लोगोफोर नै। थांगोना थाङा बे उननि बाथ्रा जाहैबाय। नायलाय दिरुंजों खानानै दोननांबाय, बिफां गायदेरना होनांनानै, खुन्थिया गायदेरनानै नै दिरुंजों। नाय लोगोफोर नायलाय, बेबायदि फिसा फिसा बागानखौ गोबां सिफायलांदों आरो गयफोरखौ। गोबां खहा जाबाय। नायलाय लोगोफोर माबायदि खालामलांदों नायलाय, गोबां खहा जाबाय। आरो दंबावोसो नै, नायलाय लोगोफोर नै बिजों ओंखारलांदों नै लोगोफोर, बिजों ओंखारलांदों नै मैदेरा। माब्रै गाहाम नालाय लामाया दुल दुल जाजोबलायबाय नै। नै थालिर गयखौ नायलाय, बिगुरखौ माबायदि जादों नायलाय, गोजौनिखौबो माबायदि नायलाय लोगोफोर नायदो, गय बिफाङा नायलाय मद'-थारमोन। गोबां खहा जालांबाय आरो नायलाय, सोमखोर सोमखोर मद' थालिरफोरखौ नायलाय माबायदि जादों। लस जाबाय आरो गोबां, बिराद लस जाखाबाय आरो नै एफा गिदिर गिदिर देरनायानो नै लोगोफोर। बेखौ नारखुलांदोंमोन, थांगोन ना थांलाथाय। नायलाय लोगोफोर, गिदिरथारमोन बिफाङा मददा सददानो। थालिरफोरखौबो बिराद मोजां जाखादों नायलाय। गोबां खहा जाबाय आरो आजां गाजां गय बिफां नारफायलांबाय, गाखुलांबाय। आरो बै हरै साहाथ' न'खरब्रै न'खरबानाव हाबनाय नालाय लोगोफोर, माने फिथाइ थायखानाय जा फिथाइ थायनाय गयफोरखौनो नारखुलांजोबनानै बिराद खहा खालामबाय आरो। फैयो, सानफ्रामबो फैयो बे बावहागुरि लंकापारा बे एरियायाव। सानफ्रामबो सुख गैया आरो बिथांमोनहा। गोबां खहा जाबाय, नायलाय नै लोगोफोर नै। लारि फिसा फिसा दंमोन, थालिरखौबो गयखौबो फिसा फिसानि सेस गाखुला लांजोब्बाय नै। लोगोफोर माबायदि गोजौनिखौबो अरखोजोबो नायलाय। नै बिथौखौ जाजोबो गय बिलाइखौ नायलाय नै। गोजौ गोजौ मोजां मोजांथारमोन गया। बैहायनो गिदिर गिदिरखौ नारखुलाबोजोबदों होनदों लोगोफोर, नायलाय।